खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। कास्टम बसुमतारिया धेमाजिनिफ्राय बिटिआरआव फैनानै बिटिआरनि मानसिफोरखौ गावजों गाव अर सुलायनोसो फैदों। लोगोसे फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि लकसभा बिसायख'थिनिफ्रायनो हाग्रामा बाहिनिया बिटिआर गारनानै गासिबो खारजोबगोन। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला आथिखालाव गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोखौ नोजोर बोनानै बायदि अजद होलायबाय थानाय बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन राजखान्थि दोलोफोरा बायदि हाबाफारि लानानै मेल मिटिं लाबाय थादों। बेबायदिनो मैया दाखालिबो आरोबाव बिपिएफनि माखासे गेदेरथार जयनिं हाबाफारि लानायनि गेजेरजों आथिखाल बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो बिटिआर सरकार, प्रमद बर' आरो गुबुन राजखान्थियारि दोलो नङै आफादफोरखौ बायदि रावजों सोंखारिबाय थादों। लोगोसे बिथाङा बेबायदि सोंखारिलायबाय थानायखौ नोजोर बोनानैनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआबो फिनजाथाय होनानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदोंदि थारैनो कास्टम बसुमतारिया धेमाजिनिफ्राय बिटिआरआव फैनानै गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि खालामनोसो फैदों। लोगोसे बिटिआरआव अर सुनो थाखायसो बिथाङा फैदों। गाबोन समफोर बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि जायोब्ला थारैनो कास्टम बसुमतारिया बहाबा गोमागोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। बेखायनो बिथाङा आलु गेसाव हाग्रामाया आलु गेसावखायनो बिथांनि पार्टियाव गासैबो आलु गेसावफोरासो हाबो होननानै बिथाङा बुंथिबावदों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय 2024 एमपि बिसायख'थिनि उनावनो हाग्रामा बाहिनिया सासेबो थानाय नंला एबा बिटिआर गारनानै खारजोबसिगोन। मानोना रायजो राजाफ्रानो बिथांमोनखौ बिटिआरनिफ्राय होखारसिगोन। बिथांमोन बायदि सिलाय बारुदजों नङा। बिथांमोनहा रायजो राजाफोरानो बिथांमोनखौ खामानि मावनानै होनो हायैनि थाखाय रायजो राजाफ्रानो होखारगोन होननानैबो बुंथिदों। लोगोसे फैबाय थानाय 50 बोसोरसिमहालागै प्रमद बर'आनो बिटिआरनि चिफ जानानै थाबाय थागोन आरो राकेश ब्रह्मआ जेसेबांसिम थाबाय थागोन एसेबांसिम इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो थाबाय थागोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लाय 2023 मायथाइनि बर' रावनि गेजेराव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय नन्देस्वर दैमारि बिथांखौ गावनि न'आव थांनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे मोनसे हानजाया बरायहैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ थारैनो बर' रावजों लिरगिरि सासे गागि लिरगिरि बिथां नन्देस्वर दैमारिखौ गावनि राफोद सोरजि जिउ सफरनि दाखोन मुंनि मोनसे जथाय सुंद' सल' बिजाबनि थाखाय सायख'नानै लानाय जायो। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे हानजाया थांनानै गाजा गोमजायै आर'नाइ सोनानै बरायहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नन्देस्वर दैमारिया थांनाय गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव थुनलाइयारि बिथिङाव गोबांथार बिहोमा होबाय। जाय बिहोमाया बिथांनि थाखाय एबा साहित्य एकाडेमि बान्था मोननाया बिथांनि थाखाय मोनसे मोननांगौ फिथाइखा होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहानो आथिखालाव बर'नि गेजेराव गोबांथार थुनलाइ सोरजिनानै थुलुंगा होलांबाय। लोगोसे इयुन जोलैफोराबो बिथांमोननि थाखायनो थुलुंगा मोननानै थुनलाइ सोरजिनो आखायाव लागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार मिउनिसिपेलिटि बर्ड लोगोसे बिटिआर सरकारनि बानजायनायाव क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि सिङाव थानाय गासै 10 वार्डफोरनि रांखान्थियारि लोरबां थाखोफोरनि सुबुंफोरनो गोबां मुवा बेसाद राननायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे राननाय हाबाफारियाव गुबैयै दै सारग्रा मेसिन, कारपेट आरो गोबां बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ राननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव क'क्राझार मिउनिसिपेल बर्डआ बेबायदिनो गोबांथार बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बे माखासे क'क्राझार
मिउनिसिपाल बर्डनि सिङाव थानाय गासै 60 वार्डफोरनि रांखान्थियारि लोरबां थाखोनि नखरफोरनो बेबायदि मुवा बेसाद राननायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मुवा बेसाद राननायाव गासै 700निबो बांसिन नखरफोरनो बे मुवा बेसादफोरखौ राननानै होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो मैया बेखेवनाय बायदियै गुबैयै 700 नखरफोरनो राननानै होगोन। बे हाबाफारियाव गुबैयै गाहाय आलासि महरै बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारि, मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै मैखोमै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार द्विवेदी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों थारैनो भारत हादरनि मोनसे सुबुंखान्थिनि नेम बायदियै भटार मुं थिसननाय, मुं फोसाबनाय आरो गुबुनाव थांस्लायनाय बोस्लायनाय बेफोरबायदि गासैबो खामानिया सोलिबाय थानायखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरनि मोनसे सांग्रांथि हरनाय जादों। लोगोसे रायजो राजाफोरखौ गावबागाव भटाराव गावबागाव थि खालामनानै लानो थाखाय खावलायहरदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला आथिखालाव गोदानै मुं थिसननाय, मुं बोस्लायनाय आरो थैनाय सुबुंफोरखौ बोखारनांगौनि समाया सोलिगासिनो दङ। लोगोसे फैबाय थानाय 8 जानुवारि खालि बे फर्म होनाय एबा खामानिया सोलिबाय थागोन। बेनिखायनो गासैबो भारतनि नोगोरारिफोरखौ थारैनो बे खामानिखौ मावनानै लाथारनो थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरि बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेरजों खावलायहरनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा हालामनि गोबांथार रायजो राजाफोरा मैया मोनाबिलियाव रंजाखांनायखौ नुनो मोननाय जादों। जाहोना जाहैबाय पर्बतजरा हालामाव मोनसे पलिटेकनिक इनस्टिटिउसन मुखुलि खालामनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइयाव जानाय बिटिआर गोरोबथाजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा हालामखौ जौगाखांनांगौनि थाखाय मोनसे पलिटेकनिक इनस्टिटिउट गायसननो रादाय खोनाय बायदियैनो दाखालि बिजनीआव जानाय बिटिआरनि 3 बोसोर आबुं जानाय फोरबो फालिथाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैनानै थारैनो डिजिटेल मुगाजों गोरोबनानै बिथाङा डिजिटेलि माखासे इनस्टिटिउटफोरखौ गायसननाय जायो, जेराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा हालामावबो पलिटेकनिक इनस्टिटिउटखौ डिजिटेलि गायसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ लानानैनो मैया पर्बतजरा हालामनि गोबांथार रायजो राजाफोरा बमा गावनानै एबा फरखा गावनानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो पर्बतजरा हालामा मोनसे जारिमिनारि जायगा। लोगोसे पर्बतजराया गोग्लैसोनाय मोनसे जायगाबो, जायनि थाखाय पलिटेकनिक इनस्टिटिउटखौ गायसननानै होनायनि गेजेरजों हालामनि गोबांथार फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा गोजौ सोलोंथाइ मोननो हागोन होननानै बुंथिनानै होदों। लोगोसे बेनि गेजेरजोंनो पर्बतजरा हालामा एसेब्लाबो दावगानो हागोन एबा सोलोंथाइ फारसे आवगायनो हागोन होननानै बिथांमोनहा आसा खालामदों। लोगोसे बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिसिमबो रोजा रोजा बिथांमोनहा साबायखर बावहरनायखौबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों।